खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि ब्लग भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोखि फुजायाव थांनो थाखाय त्रिशानखौ देलायहोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै मेलायाव सफैजेनबाय हाबजेनसै मेलायाव ओरैजाय बांद्राय भिर जाथ'वाखै दा टाइमा बारा जायाखै नालाय मोना जायोबा भिरा बांसिन जायो त्रिशान थानाय थाखाय बांद्राय गोबावसिम बेरायनो हानाय नङा बेदर सावनायखौसो जानोसै नामा जायैसै बेदर सावनायखौ खांख्राइ दाउ फेन्दा एम्फौ लाथा बे दाउआ जागोन ओइ नाथुरा लकेल ना सालाननि जानो लकेल ना सालाननि जाखो मोनाखैनो खोमा सावनानै हरगोन ओमफ्राय नों जानो आयै नैखौ जानो हागौमोन नों जानो जालाय बे बुलाथाखौ जानो ना खांख्राइखौ जानो खांख्राइखौ बाथोन देरो जालांनांसिगोन न'आवनो बायनानै माथो मोनाबाय नालाय दा भिरा बारा जाहांबाय जेबो बायाखै दासिम बलखौसो बायनांगौ दं बेरायनाय बिरगासिनो जालायबाय जोंना जायो खालि मेला बेरायनाय सोर बिजनीनि लोखि मेलायाव फैदों बिथांमोना कमेन्टआव लिरनानै हर माने बोसोरनै गेप थानाय जाहैबाय ना COVID-19नि थाखाय दा ओंखायनो बिराद भिर जादों आरोना बेल' नङा जोबां बांसिन भिर जायो दा जोङो मन्दिर फारसे थांगासिनो दङ भिरा नालाय बांगासिनो त्रिशानाबो उन्दुबाय नै हाबनो हानाय नंला मन्दिराव बिराद भिर ओंखायनो जोङो थांफिननोसो नागिरबाय बे मन्दिर एरियायाव बांसिन भिर जाखायो दायो जों न'आव थांफिनसै थांनो ओंखारबाय मेला नायनाया जोब्बाय जोंनिया जानानै थांसै थाबाय थाला बांद्राय भिर जायो नालाय फिरफिलि नेदों मोनफैबायानोमोन नैबे ब्रिजखौ बारनांगौ ब्रिजखौ मानखोनो हाला ओंखायनो टट' नेदों बेसेबां थाबायबावनो आरो मेलायावनो एसेबां थाबायखाबाय नालाय आरो मानखोनो हाला मानसिफ्रा नै दासो थांगासिनो न' फारसे थांगासिनो दं टट' मोनबाय नै बेखौ मानखोनो हायैनि थाखायनो जोङो टट'जों फैनांदों नङाबा टट' गाखोनांगौनि दरखारानो गैया
खाथियावनो जायो जोंनि न'आ भिडिअ एसेनोसै दिनैनिया भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरो गोदान ब्लगजों लोगो मोनफिनगोन